उत्सव जानाय फैनाय रेडी हामबाय जों दिनै साउथ करबुक जों अजागाव दिनै बिजय उत्सव जाना फैनानै हायके जों जाया सनि सिगां सिनि ताखौ मतराय रियांनो जों नायना फायके हायके दिनै याथेक तो नरक मुखाना बेलेनो हामिया हायके अजागाव सिनि गरम गोनां सिनि ब्लक प्रेसिडेन्ट सिनि हिरन मैत्रिफ्रा सिनि गरम गोनां सिनि डायनामिक लिडार सिनि मलिता महन्त्रिफ्रा सिनि भाइस प्रेसिडेन्ट ओ फाइस सफायजाक हायके सिनि कयेकजना लिडार दङ आयेनबो दङ ओमफ्राय अबनो आं दाबो जरारनाय कक सानानि गेजेरजों गरम गोनां सिनि सारनो एना हामबाय जों दिनै कायसा सिनि करबुक दक्षिण करबुक सात डिभिजननि कायसा गामियाव ओ गामियाव जों दिनै बिप्रामथा सेकेन्ड डिभिजनाव फायबानि यागोल जों दिनर कायसा बाराव बिसोर जानायनि फायबानि के जों दिनै सिनि ताखौ कायसा जों रोगिनि खानाय थांखा रोगि सुगार रोगि मानजागै अनेक एफेक्ट होई थांखा बिनि याथेगो अनेक गसमा तो याथेगो बिनि एसिर परीक्षा आरो बागे आं खानागै तयमालिया सिनि जों एमने जोंजाल आइफोनो जों दुख कष्टबो दंनाय मासाया मानियाफो दंनाय सिनि याथे कसबो दंनाय एसि कसबो दंनाय नखलनियाफो दंनाय माने माने जों बरफ बुलिसोद अंगै उजि फैखागे जों अराय पराय गाहाम जाया जतनो जों असंसार से नुनाय आइनि बागै जों महाराजा गाहाम जाया बेबागनो नाहादि हिदे जों दिनै अल फाय जों बिजय उत्सव जानायनि फायबनि जों ताखौनो साकां माने गरनाय बेनि परे जों जानायनि आं खबरबि जों ताखौ नानै फायखा बेखौनो बिनि अनेक जंजाल आबो जाया के बिनि परिबाराव बिनि बोहि भाषा के बमासा ताय बिनि सराय मासा दङ 12 বছরनि सराय गायसा के बरफ अनुकुमो खरथाम नगरो के बरनि सार मनोबो कुनो बसे सुजाया हेकेबा अनेक असुबिदा रय दं आइनि बागैरे जों ब्रह्मथारियावै जे महाराजा जे मानसि जरे जाना सुबले माने जन किसा के खब सुबा दिखने बस साखा जाका के जों बर किसिम सिनि जे मानसि जरा सुबरबो सुबा सुरनाय के जों खालिजा आसरनाय हामबाय महाराजा आइलखौ ब्रह्मथा आइलखौ तचिरि करबुक सा डिभिजन